दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय पीएम किसाननि आङो मोनसे आपडेट लानानै फैबावदों। बेनो जाहैबाय नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखाबाय पीएम किसाननि 15थि इनस्टलमेन्टखौ 15 नभेम्बराव मोननो हागोन। नाथाय जाय बिथांमोना गोदानै पीएम किसानाव एप्लाइ खालामदों बा जाय बिथांमोना पीएम किसानाव रां मोनबाय थानानै नोंथाङा माबा मोनसे जाहोननि थाखाय फैसाया नोंनिया स्टप जानानै दंमोन, नोंथाङा नोंथांनि स्टेटासाव नायनानै बोरै मिथिगोन नोंथाङा बे 15 नभेम्बराव सोनो गोनां 15थि इनस्टलमेन्टखौ मोनगोन ना मोना? जों नैबे भिडिअआव A to Z सावरायगोन। आरो जायफोर बिथांमोना अरुण'दय स्किमाव एप्लाइ खालामदोंमोन, नोंथांमोना रांखौ मोनाखैब्ला बे रांखौ बोरै चेक खालामगोन नोंथांनि बेंकआव हाबदोंना हाबाखै, आं अलरेडि भिडिअ बानायखांबायमोन, नोंथाङा भिडिअखौ नायनो हागोन। दानिया जोङो नायदोनि नैबे पीएम किसानाव जाय बिथांमोना फैसा मोनबोबाय दंमोन, नोंथांमोना माबा मोनसे जाहोनाव जुदि स्टप जानानै दंब्ला आरो जाय बिथांमोना मोनबाय थायोमोन, नोंथांमोना दासिमबो पीएम किसाननि रांखौ मोननो हायाखै। नोंथांमोना गावनि स्टेटासाव नायनानै नोंथाङा एबारनि सोनो लागा 15 नभेम्बराव सोनो लागा 15थि इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन ना हाया, जों बेखौ नायदिसै। नोंथाङा नैबे पेजाव फैखागोन, आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होना दोनगोन। नोंथाङा नोंथांनि स्टेटासखौ नायनो थाखाय नैबे नाउ इउ आर स्टेटासाव थुबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि गोदानै एप्लाइ खालामदों, नोंथाङा गोदानै एप्लाइ खालामदोंबाथाय नोंथाङा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै, नोंथाङा नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों, नोंथाङा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाबासो पीएम किसाननि 15थि इनस्टलमेन्ट बा गोदान रांखौ मोननो हागोन। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बार आरो नैबे केप्साखौ होनानै नोंथाङा नैबेयाव नायनो हागोन, जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों। जोङो दानिया नायगोन जाय बिथांमोना फैसा मोनबोबाय थादोंमोन, नोंथांमोना नोंथांनि फैसा मोननाया स्टप जानानै दंब्ला नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो, नोंथांनि गासैबो डाटाया थिग दंना गैया, जोङो नायनोसै। दानिया नोंथाङा नैबे नाउ इउ आर स्टेटासाव थुनांगोन, जोङो बेयाव थुनोसै। जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि इन्टार रेजिस्ट्रेसन नं, नोंथांनि रेजिस्ट्रेसन नंखौ नैबेयाव थुनांगोन आरो नैबे केप्साखौ नैबेयाव बहायनानै नैबे गेट डाटायाव थुनानै होनांगोन। जों दानिया बेयाव बहायनोसै। जोङो दानिया बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ बहायबाय आरो केप्साखौ नैबेयाव बहायबाय। जों दानिया नैबे गेट डाटायाव थुनोसै। गेट डाटायाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा फैसाखौ मोनगोन ना मोना दानिया बेयावनो नायनो हासिगोन। नोंथाङा नैबे इलिजिबिलिटियाव थुबानो जाबाय। इलिजिबिलिटियाव नोंथांनिया नैबे गासैबो नैबे राइट सिना थानांगोन। नैबेयाव लेन्ड सेन्डिं KYC आरो बेंक सेन्डिं एकाउन्टआव नैबेयो बे एस थानांगोन, अब्लानिया नोंथाङा मोननो हागोन। दानिया नोंथाङा नैयाव नायबानो मिथिगोन नोंथाङा 15थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हागोन ना हाया। नोंथांनि नैबे FTO प्रसेसा येस जानानै थानांगोन, अब्लानिया नोंथाङा 15थि इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन। नोंथाङा नैबे येस जाबानो मोननो हासिगोन। नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि स्टेटासखौ मोनगोन ना मोना नायनानै लानो हागोन। आरो जायफोर पीएम किसानाव गोदान बानायदों, नोंथांमोना नोंथांनि स्टेटासखौ बेबायदि नायनानै लानो हागोन। आङो बार भिडिअखौ बेबायदि बानायबाय थानायनि जाहोनानो जाहैबाय आंनि गोदान भिउवार्सफोरा जाहाथे नायनानै लानानै गावबा गावनि स्टेटासखौ थिक खालामना लानो हायो। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।